फेसबुकआव लं थं मर्दान जुगखौ फेन्दा दैखो दख'ना दैखोनानै फेन्दा थाफ्लि खोन्था मोसाग्राखौ रायजोफ्रा हमनानै सासन। थ' लोगोफोर, बे समाव नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोनांथार बेस्ट मोनसे इम्पर्टेन्ट आपडेट शेयार खालामनो नैबे भिडिअखौ लाबोनाय जालायबाय। थ' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां आरो बे भिडिअआ ओरैबायदि इम्पर्टेन्ट, ओरैबायदि इन्टारेस्टिं जागोन, नोंथांमोना जोबजासिम नायलांब्ला थारैनो बुजिगोन। ओरैबायदि इन्टारेस्टिं, ओरैबायदि मोजां मोनदों बे जाथायखौ नुनानै जे रायजोफ्रा जे कनजिता बर' नामाथाय फेसबुक पेज सालायो, बिथाङा लं थं मर्दान जुग मेथाइखौ दख'ना फैखो फेन्दा देखाय गावनि थाफ्लिखौ देखाय मोसानाया दिनै रायजोफोरजों हमजाबाय। साननैसो सिगाङाव बिथाङा ससियेल मिडियायाव निमाहा बिनानै गोबां बाथ्रा बुंदोंमोन, नाथाय दिनै रायजोफ्रा हमदों। बेस्ट बेनोसै आरो मोजांसिन बाथ्रा जेबो गैया। नोंथांमोना नैबे भिडिअ क्लिपखौ नायनानै लाग्रो। कुनुदिन लाइ होनाय जानाय नङा। लाइ होदों साया समाजावहाय जों बेबायदि देखायनायखौ जों नायबाय थानांगौ नामा? दा फिसा फिसौराखै नामा? दा लाजिनाय गैया नामा? दा मानसिमोन गैया नामा? जोंहा दिनै फिसा गिदिर दङ, फरायनाय दङ, जाबायदि मोनबाय, फिथाइ मोनबाय, दा लाजिनांगौ दङना न'खराव? ससियेल मिडियानि गेजेरजों दिनैनो निमाहा बिनांगोन। हाग्राबारियावबो जों आवाज सावबाय, बावबो आवाज सावदों, सानै मानसि दंमोन, सासे दा बुंनानै थाबाय, बिनि बेरासिन जाबाय राला। नैबे समाव बन्द जानांगौ। नुबाय, ओरैबायदि इन्टारेस्टिं, ओरैबायदि मोजां मोनदों आरो गोबां दंबावो बेबायदिनो बायदिसिना गाज्रि एक्टिं खालामनानै फेसबुकआव भिडिअ होग्रा, रिल्स बानायग्रा बिराद आइजोफोर दंबावो, बिहामजोफोर। बिसोरखौबो गासैखौबो हमजोबनांगौ गावबागाव रायजोफ्रानो। गावबागाव रायजो जेसांखिनि गामियाव फेसबुक पेज सालायग्रा, ससियेल मिडिया बाहायग्रा, बिथांमोनखौ हमनांगौ। बे ओरैबायदि मोनसे बेस्ट टपिक जादों, बे मोनसे ओरैबायदि जोंनि हारिनि थाखाय मोजां होननानै जों बयबो साननांगौ आरो बेफोरबायदि। दिनै कनजिता बर'आ रायजोफोरजों हमजादों, बे एकदम सेल्युट खालामदों बिनि थाखाय। थ' नोंथांमोना आरो सापर्ट होनांगौ। जेसांखिनि फेसबुकआव ससियेल मिडियायाव गाज्रि एक्टिं देखायो, बिथांमोनखौ गासैखौबो हमजोबनायाव बयबो सापर्ट होनांगौ। थ' लोगोफोर, नोंथांमोना बे आपडेटखौ नुनानै माबायदि मोनखो कमेन्ट खालामनानै फोरमायदो।